संसाराव हरै सोरनि जिउआव बेसेबां दुखु आरो गाबनाय ओंखाम खबसेनि थाखाय रुटि गरसेनि थाखाय गोबांथार दुखुथिया हावरिया मावरियाफ्रा हाथाइसालियाव दखानाव लामायाव सोरनिबा दरखं बिबाय गाबबाय रुटि गरसे मोनजागोन ओंखाम खबसे मोनजागोन मिजिं थिनानै बिसोरो दावबायबायो मोदोमाव सि गैया जाय दुखुथिया बिफाया जानो हागौ दिनै बिहा आंगो न'खराव रावबो गैया आयौ होनग्रा दिनै रावबो बेखौ अनसायग्रा दिनै बेखौ दिनै बिनि मेगननि मोदैखौ हुगारनो रावबो गैया गोजांनायजों आरो उखैनायजों दिनै बे बिफाया बै टाउननि गेजेराव बियो दङमोन सासे सुबुङा जानो हागौ आखायाव गुदसे रुटि लानानै बिनि साखाथियाव फैदों नाथाय दिनै जों मा नुनो मोनदों बे गावनि सानैसोनि जिउखौ लानानै अन्थाइ बिखायै बियो बिनि खुगायाव दौहां जाहोहोआं बायदिसिना फाव खालामनानै दिनै बे जासिदों नाथाय बे गासै बिनि आखुथायखौ नुयोब्ला जों मुगैनाय मोनो बे गावनि सानैसोनि जिउखौ लानानै गावनि दंनायखौ लानानै बे गावखौनो दुगा खालामनानै दिनै बे बिबायारि सासे लाजारुसजों समान बे दुखुथिया बिफाखौ बे होनाया सासे गिदिरथार इसोरनि नोजोराव दायनिगिरि अन्दागा लोगोफोर दिनै बे दुखुथिया बे सावगारिया जोंखौ मा फोरोंदों मानोना संसाराव जोंबो बेबायदि जानाय मोनब्ला सोरबा जोंहाबो जुदि गाननाय जोमनाय गैयै न' बां गैयै जानो गैयै जानाय मोनब्ला जों मिथिगोन जोंनि जिबनाव बेसेबां दुखु दिनै बे दुखुथिया बिफानि जिउ जारिमिनखौ नायहर जाय गोनां गिदिरा दिनै बे गावनि दंनायखौ लानानै दुगा खालामदों गावनि इसेखौ लानानै गावखौनो बे गेदेर खालामनानै दिनै बेनो जानो होनो नागारै दिनै बेखौ खुगायाव दावहां खालामनानै नेवसिगारदों बेखौ थाथा खालामगौ बेखौ मिनिग्लाबदों सेन्देलजों बेखौ बुहां सुहां बायदिसिना फाव खालामनानै आरोबाव दुखु होदों बे गासै सावगारिफ्रा जोंनि मेगनाव गोबां दुखु होदों खुदिया बिफाया गाबनानै बुंदों आफा आंखौ बिदि दा खालामसै आंनो हरनो आफा आंखौ हरनो बारा आं उखैबा बे रुटिखौ आंनो जानो हरदो आफा मोदै रथ' गाबदों दिनै जोंबो बे दुखुफोरखौ नुयोब्ला जोंनि मेगनावबो थैयो जोंनि मैखुना गावो अराय सम जोङो बे दुखुथिया सुबुंनि थाखाय जोङो अनजागाफोर नायहर जोंनि जिउ जारिमिनावबो बेबायदि जानायमोनब्ला गोबां फिसाफोर अन्थाइ बिखा दं गावनि बिमा बुरि 80 बोसोर बैसोआव बाबेनलांबाय बे फिसालाया गावनो मावनानै जानो हायो नाथाय दिनै बे गावनि दुखुथिया बिमा बुरिखौ दिनै बे बासन बर्थन सुहोनानै आरो बेखौनो हाबा हुखा मावहोनानै दिनै बिनि सायाव सोनारनानै बे जादों बेबायदि अन्थाइ बिखा फिसाफोर बे हादराव दङ बे बिमानि दुखुथिया बासन बर्थन सुनायखौ नायहर 80 बोसोर बैसो जानानैबो दिनै बे गावनि फिसालानो बे बासन बर्थन सुनानै होनो गोनां जादों गोबांथार फिसाखौ फेदेरनाय फोलावनोबो बेसेबां दुखुजों जेंनाजों सोरखिबोबाय आरो बे बुरि बैसो समावबो जेरै गावनि फिसालानि नासयनायजों दिनै बे बासन बर्थन सुनानै दिनै बे दुखुखौ रुजुनादों नायहर संसाराव बेसेबां दुखुजों सैनागासिनो बिमाफ्रा आय' बिमा फोलेर बेसेबां दुखु सहायबावनो नोंसोर बे हादराव गोरबोनिफ्राय 9 मास 9 दिन गोरबोआव लानाय समावबो दुखु सैनांबाय सारिनाय समावबो गोबां दुखु सैनांबाय फेदेरनाय आरो फोलावनायावबो आरो नै बे बुरि बैसोआवबो दिनै नों बिमा जानानै गावनि फिसालानि नासयनायजों बे दुखुखौनो रुजुनांबाय आय' बिमा नों बेसे दुखुथिया अन्दागा लोगोफोर बे संसाराव जोंनि थायैनि मेगनखौ बेखेनायाव जों नुनो मोनो नायहर हनै बै दुखुथिया मावरिया जाय बिमा बिफा गैजारोङै बे दाखोर बारियाव गुन्द्रा गुन्द्रिफोर खनखांनानै जादों आरो बेजोंनो बे गावनि उदैखौ सुफुंदों दिनै जोङो बिसोरखौ हेफाजाब होनो हादों दा बे गोथार बाइबेलाव जों एसे नायनो 30 सिरियाव गासैयावबो आङो नोंसोरनो दिन्थिनायमोन बेबायदिनो मावख्रुबनानै जोङो बोलो गैयैफोरखौ हेफाजाब होनो आरो फोरबो जिसुनि बाथ्राफोरखौ गोसोखांनो नांगौ होननानै मानोना बे गावनो होनबाय लानायनिख्रुइ ओरैनो होनाया बोर होजाग्रासिन आरोबाव माथाइनि 19 बालामनि 21 सेराव जोंखौ फोरमायनो नों गुरगुनाय जानो इस्सा खालामोब्ला थांनानै नोंनि दंनायफोरखौ फाननानै हावरियाफोरनो ओरैनो है बोसोन बिजाबनि 10 बालामनि 24निफ्राय लानानै 25 सिरियाव जोंखौ आरो बे बोसोन होबावदों खायसे मानसिया थाखाखौ बाहायब्लाबो धोनिसिनसो जालाङो खायसे थि बाहायब्लाबो हावरियासिनसो जाबोयो होग्रा जा नोंहा बांलांसिनगोनसो
गुबुनखौ हेफाजाब हो नों हेफाजाब मोनफिनगोन बोसोन बिजानाय जुगाव बालाबनि जिस्नि थिराव आरोबाव जोंखौ फोरमायदों नोंसोर हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबोनो दान होनाय जागोन आरो फोरबोआनो नोंनो होफिनगोन बेनिखायनो अनजागाफोर दिनै जोंबो बिसोर हावरियाफोरखौ दुखुथियाफोरखौ अननायानो इसोरनि गेदेर अननाय आरो बे बान्थाखौ जों सोरगोराव सानसे मोनगोन बेनिखायनो थांनानै थानाय समाव जोंबो बै दुखुथिया हावरिया मावरियाफोरखौ जों अननि आरो खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अननि अनजागा लोगोफोर नायहर हनै बे सासे दुखुथिया आइजोआ गावनि अन्थाव बाथाव गोरबोनि फिसाखौ बियो गावनि फेन्दायाव लानानै बियो बै नोगोराव बिबायदों बे अननायजों आखाइ फुवारबायदों अननानै आफाफोर आंनो गरनैसो रां हर आइ अननानै आंनो गरनैसो रां हर आफाफोर आंनो जानो एसे हर नाथाय रावबो सुबुङा दिनै बेखौ नायसनाखै गोबां सुबुंफ्रा बेखौ एरखेलांदों आरो अनसायनो रोङाखै बेयो जानो हागौ गोरबोनिफ्रायनो बेनि थायैनो मेगना खानि अब्लाबो गोबांथार मिजिं आरो थांखि दं गावनि फिसाखौ लानानै बे हादराव थांना थानाय गेदेर मिजिं फेदेरगोन आरो फोलावगोन आरो खानिब्लाबो दिनै मालिनि दरखं एबा लामा सामायाव टाउन सहराव बिबायनानै बियो गावनि फिसाखौ फेदेरगोन फोलावगोन गोबां बिमा जानानै बिहाबो मिजिं दं बिमा जानाय गावनि फिसाखौ गोबां बिबायनानैबो बे फेदेर आरो फोलावगोन बे गेदेर थांखिखौ लानानै दिनै बे दुखुथिया सुबुङा बै नोगोरनि बबेबा खनायाव थानानै आखाइ फुवारदों आफाफोर आइफोर आंनो अननानै एसे होलां बुहुमाव मानसिफ्रा दिनै बेबायदि दुखुथिया सुबुंखौ रावबो मेगन गोग्लैया रावबो नोजोर होआ दिनै सासे सुबुङा अननायनि गेजेरजों बेनो अननायनि गेजेरजों जानायफोर फैदों आपेल आरो फिथाइ सामथाइ नायदो आरो बे समाव बेखौनो नाजावदो बिनानाव आंहा नोंनो होनो जेबो गैया बे गेदेर अननायजों होदों आरो बेनि थाखाय बेनि जथेस्थ' आरो बेजों लोगोसे गरनैसो रां होबावदों नायदो अनजागाफोर बेबायदि जोंबो बे हादराव बे सुबुं बायदि जों अननो हागोन दा जोंबो बेबायदिनो जायफ्रा सिनायनो मोनाब्लाबो जाय बे सुबुंफोरखौ हावरियाफोरखौ खाथिनि मानसिखौ अननाय बेबायदिखौनो जिसुआ बुंदों जायहा सोरखौबा अनोब्ला बे खाथिनि मानसिखौनो गावखौ बायदि अननाय बेखायनो जोंखौ फोरबोआ बेदिनो खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अननाय मानि सिनाय मानि सुबुंखौबो बे अननाया जादों खाथिनि मानसिखौनो बेनिखायनो फै जोंबो बे सुबुं बायदि बुहुमनि सुबुंफोरखौ हावरिया दुखुफोरखौ अननि सोलोंनो